Balakan hambai sini media rangno. Ini 23rd nyakai ba Netaji Subhash Chandra Bosu ni जन्मदिन आसामनि साल जों हेजामारा साबजुननि बिसिङाव क्लाइजाक गोरोंथाम जागाव जों कायसा भलिबल टुर्नामेन्ट जों दिनै चेंगरिखा पुइलावनो चेंगरिखा सिनि बरंगनां एमएलए वो नतुन बाजारनि परे बिन लगी तंखा सिनि साबजुननि चेयारमैन सिनि बरंगनां पलिटुस ताई आरनि लोकलनि सिनि लिडार्स रक आबनि परे जों ताबुक आबनि परे खालायगाते कैसे खालायगाते बरो इंडस्ट्रीनि चिनि आरो कायसा स्कुल दङ सानखला एसबी स्कुल जों नखलावो आरो बबनो उद्बोधन खालायगा गाबनि परे ताबुक जों पाइथागो अरव फायै चिनि सुरेन्द्रनगर हायर सेकेंडरी जों नखलावो अरव चाइटा बिसिनि सुरेन्द्रनगर बखन्तपुर कामुकसरा यांखबा यांगो भारत चौधरी बखन्तपुर सं तिनि फाइलिया हाइपाना जों तिनरो खेला नरक नुखना भलिबल खूब नायथक लायै पुइलाव जों अर जों मुथंका कामुकसरा बिसि भार्सेस सुरेन्द्रनगर गनैनो खूब गाहाम कैनो एकदम खूब सान्दार माने नायथक लेबर तिनि थङै फुनुगै आरो सुरेन्द्रनगर सं जिदिका ताबुक भारत चौधरी बाय सुरेन्द्रनगर हायना हाय ताबुक चेंगलाय दङ खूब गाहाम बरंनि थंमारक नुगैनाय अमा हायकेनो सिनि सिमना तमाकारी एडिसी विलेजनि बिसिङाव केन्द्रनि बिसिङाव जोंर 19टा प्लास बरकाथाल ते कयेकटा सिनिफ्राय 21टा बिसिनो तुयै जोंर अमा हायकेनो चिनि भलिबल टुर्नामेन्ट चलि दङ जों जुदि अमा हायके मुथुङै अमा हायके जिनि सिख्लारनो अमा हायके खेलाव जुदि साकथारिगै साक माने फनाङै दङ खांखाय बंनि वानसु माने बंनि जे नायने माने बंनि सिख्लारनो बिसिङाव एकट तंथक जाखा बरक खूब गाहाम खायनो बरक बंनि पारफरमेन्स रक फनुका नेक्स्ट जों तेबे वानसुगै दङ शुधु अबत फाइनाल ngैनाय फाइनालाव बंनो सकात बरजांनाय फर्स्ट सेकेंड थर्ड आबनि यागुलो जों ताबुक अरव जों क्रिकेटनि बंनो जों स्टाम्प तारपरे बल तारपरे बंनि तामथाय बर बेट रजांनाय अ मासनि बिसिनो जों फेब्रुवारिनो जों राय अब ग्रुप 4-5टा ग्रुप खाने जों अन्य जागा थाङै जों सबसे चेम्पियन दङनि
अन्य जुनाल थाङै साब जुनाल लेभेलाव बा गोबां मा जागा थांनायमान जागा जों आमते একটা টিম खाया नाय दं फुटबल बामतिनो जों खाय दङ ताबो भलिबल बो अम हायके न ताबो जों जे टोटाल टीम जोंनि 21 टा टीम नाय 21 टाया प्राय 21 बाय 3 जरि पूर्ण खायगो 33 टा 63 नाम्बार टीम दङ ताव प्रत्येक विलेज 3 टा खाय ताव जागाय जागाय थांलाय दङ आबो बेलायखनो दंथांमानि जों नायो जोंनि बिसिङावबो गाहाम प्लेयार नखरि फायदों जेमन जोंनि जन जमातियानो जों एडिसि हापां एकलाग्रां लेखा ब नेशनल इन्टारनेशनल फुटबल 17 नि आंगोआव थांनानै जे सुजुग माने जोंनि त्रिपुरासन बिसिङाव आमते थोंमारक जों नुगियाखौ गोबां मा जों थोंरागाव जों नुखासिन बर्ताव द्रग नेशनल इन्टारनेशनल सुमदेव देबरमा सं हायरो उन्नान खालायनो बागै बेलायखनो जों ताव एडिसि हापां जों साइतो बिथों किनांगो बताय साइतो थांनाय ताबो कयेकटा जायगायाव खूब माठ काम खालाय दङ जों सुरेन्द्रनगर हायर सेकेन्डारि स्कुल नखरानबो बनतामने बनताव आधुनिक जुगनि एथेन्टिक और जों माठ खायनो बागै जों प्रपोजाल जाखा प्राय 5-6 कोटी टाकानि अब निश्चय फायदा तकमा दङ आं आसा खालाय जों जुरदार खालायनाय अबनो डिमान्ड खायनाय जेहेतु म একটা बेलायखनो हामबाय जोंनि मिडियायावनो जों दिनै 23 जानुवारि साल बसाय थांखा जे दिनै नेताजी सुभाष चन्द्र बसु दिनै आसाम सालबो जों दिनै हेजामार साबजुनाल नि जों 3टा जागा खेला जों मुथांलाय दङ कायसा हांगाखाय दिनै नतुन बाजाराव ते कायसा हांगाखाय जों इन्डास्ट्रि स्कुल नखलाबो इ कायसा हांगाय सुरेन्द्रनगर जेमो बेलायखनो जों सार जोंनि इएम सारनो जों हामबाय मारियो बिनि उत्साह बसेगांपुर जोंनि जे साबजुनालनि आन्दाराव जे क्लाब दंमोन क्लाब उनाव भलिबल बाखा ओंखाय जों वानसुलायखा जे भलिबल बागमानि परे बोसोर परे इमप्रुभ खा जोंहाबो नायनाय खेला जों मोथांनाय ओंखाय जों दाग नायनोमोन ओंखाय मटामटि गोबां खेला गोरों दङ खेला गोरों दङ जों नुखा दाबो ओंखाय आगामी दिनाव जों ते वानसुलाय दङ बंनो तेबो महायखायो जेमन खेला कटर मोथांनानै दिनै बां जागोन ओंखाय जों अमनायो दिनै हेजामारा साबजुनाल बिसिंथै जारा सिगला रक बरक लाम हामिया रम तनाय रनो बंनो जों पायना मोजों आ लामा हामिया रनो काटिवै हादि जों खेला रको बखारलायाना खेला थंका हांगाय दिनै साइस्थबो गाहाम दं साइस्थ गाहाम दंगा जों सामहुम खायै निनि नायथक जीवन नानि गामोन बागै जों महाय खेला ताबो स्टार्ट खायका आगामी दिनाव सारसं साइथांगा क्रिकेट फुटबल जत खेलानो जों मुथांनाय ताफु जरते हेजामार साबजुनाल कयता टीम रक खालायखना हेजामार साबजुनाल जों दिनै मोटामुटी 3टा जागायाव हिसाखाय नायखांगाय मोटामुटी 15टा मतो टीम खालायखा आरो गाय बंनो ताक बासायखैतुनाय तुमाने परे जों लास्ट दंगाय दिनै सुमलि साबजुनाल भार्सेस हेजामार साबजुनाल खेला नाय आफ्रो अंगाय दिनै जे वो प्राइज मानि दंनाय ट्रफी दंनाय आफ्रो बंनो फाइनल खेलाखौ रिजांनाय दा हामबाय